लामसुको स्रां जदि नायदोनो हास्तेनि लुग्रंनो नरक जतरो साइमाना तिनि बुबाग्रा खर आगलनि आस्था बल थुं नखलाव कायसा तिब्रामा थानि फासिंथि कायसा कतर लुगु गुथुम पान्दा ख्लाइजाखा ओ लुगु गुथुम पान्दाव नरक नुखना आं मांप्लि सांनायनो कयनाय तिरुक तिरुके जे बखागो बरक गोबां आयं दिगिगो फुरांनानि बागै तामनि हिनबा नरक जतनो साइमानो बुबाग्रानि जे इमां हायाके बाजे थानचानि मारिनि जे इमां न ग्रेटर त्रिपुरानि इमां न दाक्ति दाक्ति मानानि बागै हायाके बा 2023 विधानसभा चंग मारिबो गोप्लाय खायै जे मानथाय सक्ताय त्रिपुरा सरक आसक बिसि गोदोगमा रंबै जे सेपले जागै दंमाने आ गोदोमा बिसि रंनो सकमनानि बागै जे फाइट हायाके जे वन लास्ट फाइट नि जे खरं दिया जागै दंगो आ सबानि खरं न तेबो क्रा ख्लायै दिल्ली हाबांनो फोरां खोनारिनानि बागै ताबुक आस्था बल थुं नखलाव गोबांमा त्रिपुरा सेमिया गोबांमा जुदा जुदा बसंनि बर रबो जे बुबा गानो हामजागै जे थानजान मारिनो हामजागै त्रिपुरा मथानि जे नाहारबुं हायके जे वन लास्ट फाइट न हामजागै ताबुक बुरं बुरं त्रिपुरा सरगरो तिनिनि सातुं हियावै सातुं गोब्राबनो कलम दै यलायै दै कांलायै अबो हायकेनो गोबांमा हासाल गामि हासाल गन्दा दैसा खवाय नि साब्रमनो अनगन्ति जुदा जुदा डिस्ट्रिक्टनि जुदा जुदा हांगोनि जुदा जुदा बखांस्तेनि लुकुरा गोबांमा फाइट दंगो गै नर आं मांपुलि जानानै कोना यांगो ति बागलाय दंलायो जे त्रिपुरा मथानि जे सिख्ला सेंग्रा ग्रक जे YTF खिनि जे सिनि जागो बरक बा माहायनो हाजाल फाइने रंनि जे कलम ति न किसा दै खानि उइदा किसा खाकसांनि मानो हने बरक बा अमा हायकेनो ति बागलाय दंलायो हे फाइदे जों तरक हाय कक सालायनो ताबुक फाइसन कक सालायनो सिनि YTF नि सिनि बरम गोनां आदंबाय जे ताबुक अर तिरि जागै दंगो खरक बुसुग्रक कोनो साग्रक देरामारक दं आसा सातुंगो ताबु आसा फाइट दंलाय माने हामबाय साग देरामं तो जों केमनो खनायाखौ तामनि माखा जों जतनो खातुं खाजां लायजाक तामनि माके सिनि जे महाराज नेतृत्वआव जों त्रिपुरा मथानि एकटा हिस्टोरिकल मास गेदारिं आगरतला आस्तबल हाइजागाव तामनि माखा जों जतनो साइमानो जों कामि आम ताम सिनु जों सिनि जे डिमान्ड गेटा त्रिपुरानि कक साइ दंगो पियाबा आगरतला त्रिपुरा नि जे मेन कैपिटल जागाव जों खरक दिसना नावहाय होनै सिन त्रिपुरा मथानि जेर मास गेदारिं न नुगै दंगो शत बरकते लामा जाक्रिं दंलाय पुंलाय तिना माठफोरा हाउस फुलुंनाय सिनि एप्रक्सिमेट सिन जे एस्टिमेट दं 50,000 आबन 70 बरक गोबां नै सिन थानि रिपोर्ट सपायजाक जों खायो तिनिनि अ मास गेदारिं परे একটা मेसेज थानाय दिल्लीआव जों जे सिन महाराज बाबार साव दिल्लीआव जों खरां मार हनाय तिनिनि अ जे गेदारिंनि परे सिनि गेदार त्रिपुरानि खरां ताइ 2-3 सिरि ताइ 2-3 स्टेप बसखां आगत थानाय जों बिसास दं ओंखाय आं तेखासे सुमुंतराय सिनि बरम गोनां YTF नि आदंनि थानि नों द खरकसा YTF नि बागै खरकसा बारजारि जाखा जे सिक्लारंनो तेबो फान्दा गनि सेंक्रा ख्लायनानि बागै ताबुक साक जरा सिक्लारंनि फानो बुसु जरतै अ सामंको ग्रेटर त्रिपुरालेन हायगा वन लास्ट फाइट नि जबाव बुसु जरतै फान्दी रिउइ मांखना हिनि खाख्लाय बेलाय एकटा नांकुमा कक्संका जों साइमानो त्रिपुरा हा गोनाङै बा सारा इन्डिया हनथों वर्ल्ड हनथों जेकुनु दफा जेकुनु ससाइटि बुसखाङा आगना हांके मेन के youth যুবক সারা কোনো সংগঠন হনতেं কোন দফ হনতেं বুসখাङा आगुमाय आबागै फियाबा चिनि त्रिपुरा सारक मैक्सिमाम youth 90% youth तिनि त्रिपुरा मथान लगी बुबाग्रान लगी आशा खायो बुसखां चिन जे 2023 फाइटे चिन जे पाइथाक स फाइटे 100 to 100 जे जुबक तनाय चिन त्रिपुरा सारक जतन चिनि महाराज लगी फाइनाय चिन त्रिपुरा मथान लगी फाइनाय चिन बिसास दं जे तिनि ओ जे लुगु गुथुम पान्दा हायके कतर ताबुक जे मास गेदारिं ख्लाइजागै दङ अरले खरक बुसुक मुसासुक सामं देराया हायके सिद्रा पाति मं पाति खरक बुसुक र भलन्टियारक सिक्लारं थेपा जागानै साइमान जों अलमोस्ट जे मगानागिनि खवाइनि चिनि ताबुक खवाइ डिस्ट्रिक्ट सदर डिस्ट्रिक्ट ताबुक चिन जे ताकारजला पलिटिकल डिस्ट्रिक्ट होनदों नि सिबाजला हनता आजांगनि करं मियानि सिमिनो उसांनि सिमिनो जों कुथुम लायजाक around 3 to 4,000 voltage जों थेपाजाक और फिल्ड अफ दंगो आयां सिन जेजा vehicle तंजाक आरब दंगो गोबांमा थाइ थे जों सिनि volunteer almost 3 থেকে 4,000 जों जुबा जों गेदारिं खायजाक बेले के हामबाय सिनि बरम गोनां YTF नि आदं नंगौ मा हायगोना जों तेबो जे तिनि अ पान्दाव फाइनाय जे बारजा मानजा यांथ जे सेंग्रा रय कौशल हायके बा तिनि जे अ पान्दाव गोबांमा त्रिपुरा सरक फाइलेका र सिक्ला रक दङ गोबांमा कलम दैस्रा सराक्लै अ सातुं गोप्राबनि जरा फन बरक जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड हायकेबा जे वन लास्ट फाइटनि जबानो तेबो क्रा ख्लायनायनि बागै बरक जे सिक्ला रक आसके गोबां संख्या बाय हायके गोबां मारि बाय बरक फाइटमोन फाइ जों सिक्ला रक कक सालेन तिरक ओमफ्राय ताखुक समय कक सालाय नरक तिनि अर तामनि बागै फाइलाय जों तिनियारो को बुवाग्रानि बाय रिंजाक पान्दा अ जागाव जों बिलपो रिंजाक जे सिक्ला रक आगरतला तंगे रक बंख दिनि सावंगे जों हायपनो अंखरनाय तंनि तंगो इनके जों अंखरका माने हामजागै ना अंखरकाटा बुवाग्राना हामजागै अंखरका माने
Engkai tini to kobang ma sikla rok phaika nongle bo kamini sim phaimani tini. Angko to Bisramgunj Koraimorani epon ang ngoro tongo ta Holy Cross College pori tongo. Belai hambai engkai phari. Norok nugui mangkhana Astabolni je gallery tongo ajaga borok kupulung teruk te ba borok bangruk lama chaike cha engkai phailaijak Tipramo thani je sengkrak rok haike ba je tong kosong tongnai lukurok bubagrani je thanchani marino je Greater Tiprani chobano je one last fight di choba hini tabo kami Tipra samsayo je khorang rijagui tongo o khorang no pal khai manjunani bagai kwbangma Tipra sarok tabuk yakong bariwui tabuk sakjora sokpaijak bubagra khoraguloni Astabol thungno khlabo o thungno khlani sibino Delhi hakotor hapang je hapang kasuk tongnai borok no je Greater Tipra land je Tipra sarok asok bisi gedek marambui satok pitok khai manthai seblajagui tongmani abono manthaino manani bagai bubagrani tuidul mumbai tabo kwbangma Tipra sarok garibo kubuni thuruk bosoni lukurok kwbangma wanji dofani borok bo o je Tipra sarok no phiongnani bagai haika Tipra no tebo hamkrai khlainani bagai khorang tisalai tonglayo obo haikana norok nuk tongna ang mangpili janani koinai teruk borok hama bukhago phungnani bagai teruk belaino borok tebo bangruk tui bang tui yor tui omo haikana borok rok bo teruk satong hinyaboi omo haike kolom tui ase goprabo phai tongbo borok tui kangmo jorabo phano borok tui tai nungya kharei ase phai tonglayo norok nugui mangkhana dorok nugui mangkhana kwbangma Tipra sarok je Astabolni je gallery tongmani ajago belaino chaige khe pal khe achuklaijak kwbangma hasteni Tipra amchaini gonda tuisa hini north south west joto jagani no tabuk Tipra sarok pal khe phailaioi tabuk je Astabolni thungno khlao phaioi jani kan borok haikaba chini Tipra sarokni je traditional dress kan laioi je ro kwbangma borok phaioi abuk ro je Greater Tipra hini khorang no tebo kotor khlaioi hakotor hapang haika Delhi o je asugui tongnai hapang no khonarendani bagai Tipra sarokni je muktui kongtui je yormani no bufuro hamriwui mano haike ba buini yakni bufuro phiyogui mano hini kwbangma Tipra sarok phailaijak jorana kok sanai bosuk joratui Tipra sarok phiyokjanai haike Greater Tipra land bufuro manai abo jorana kok sanai phiaba manani sikang chobabo khaijan tango aboni bagai Tipra sarok o tabo kwbangma tamo bwrui tamo chela jotono tabuk फायदा जों खरसा खरंनै बुहुम समाय कौ सानैयानो नरक तिने उसक पाल के फायलाय माने तामने बगे फायलाय नरक र मा तामने बगे फायलाय नरक र जों फायमो जागा दे तामने बगे फायदा नरक तिने आ गइबो जिनि राजा बाय मालेन बो ए फायो ना जोबो गइमि माता के जामो बाय नरक ओरो फाय बबो हाय ताम खायना फाय माने र बो बाय मालाय नाय जतो गाव बो हांलाय नाय जतो गाव खांहां नाय आगि रगले फाफाय गावासो गर हाय हा बिया बो कामिनि फाय माने बो पाराने जों दे नवीन छोरानि बायगे फायलाय गर तामो बाय फायलाय त ट्रेन काये रोके गाड़ी काये मा ट्रेन बाय फाय माने नरक आसो बुबा ग्रानो लगरिनाय फाय माने मुसासो प्रॉब्लेम रक दाहाय के केबे मु दा फायदाने हाय न जों काम बागै न फायो मालाय बुबाय फन मालाय नाय गाय आगि रगले थानाय सालगले फाटा फायगा नंगो फाया वयसाले फायगा गाय दिस टाइम मो ताकलाय का तांगे फायना नांखा तामनि बगै आबा बागै जिनि कइ जे सामु बा बैसु लेने मे न फायो द बेलाय हामबाय अम हायकन जों तुरुक ते गोबांमा जे तिनि जे मास गेदारिं पान्दाबो जे फाइनाल रक बायसे बा तुरुक जों कक सालायानो दर साइमान खना हाजार कष्ट हियाबो गोबांमा ट्रेन नि सागा सायखाय अम हायके फायलायजाक गोबांमा Tipra sarok नर जतन साइमनो तिनि बेलाय न कतर मास गेदारिं हायकेबा लो गुथुम पान्दा खलायजागै दङ Astabolni thungno khlawo norok nugui tongkhana turuк borok tui yor tui turuk khai borok tebo bangruk jaga no chakno chakya abo tei srapsa yagulo tei soti ba hayake ba 5 minute 10 minute yagulo no saimanai ang mangpli tangai no koinai yango je borok phaimana bukhago kisa changnani bagui sikla rok phaijak engke nung khoroksa tini sikla ni engke boba hai message na musung je tini ni Greater Tipra land ni o choba je Astabol thungno khlo je mass gathering khlaijak tongo khoroksa sikla nge nung boba hai message na musung
जों जत ताखौ बुहुक सनो एकजुट खायना मुसुङो यूनिटी तन्ना मुसुङो सिकाग्रना मुसुङिया ता आबा हायता जेसबा नंतु सिगां रगले नों माहायगा फाफायगा माहायगे सिगां रगो आसिक तो अंखर जायगा हायपना ताबो खाय तिकसा बखा बतरखा तिकसा दलबो बांखा अंकाय को अंखर जाखाता दलबो लगी लगी न तामनि बागै दिस टाइम मास गेदारिं खालायजामोन आस्ता बलथुंनाव तामनि बागै दिस टाइम एसे एक्साइटेड नों मा फायगा iko nukbaika sibaika tabuke जों bo mahai ke keluk tongman chini dopharok ngeba iko masi jakata bokharok tebo torkha ya bahaita ओमफ्राय अर जे बोसारा दिन बाय रंग मांदे मरक bayarong no ओमफ्राय eklogi no phaleo jan दे खरस सालाय नंगा नरक रक खर बुसुक बाया फायलेगा नरक जे परिबै दंनाय जों खोनागा यां खरस थायन ताकुक सागा ब खरिग्रस परिबै छामानि नरक खर बुसुक फायजाक तिनि र फायनाय तो टेब दंबो तो हाक्सा फुस फाया को दल दं फायनाय कमसे कम 10-11 सन रक दं सिन दलनि बितर टेब बं दल दं नि लगे टेब दल फायनाय दं दिन गामि लग्ले बियांगो आनि गामि के बिस्रं मोनजो बेले हामबाय सिन ताकुक सना जों अम हायगे न गोबां मा जे हासालनि फायनाय ताम अग्रा ताम चेराय ताम सिखला ताम बुरै अम हायगे गोबां मा जों दिनैनो जे मास गेदारिं जे ग्रेटार डिब्रालेन्ड नि जे चबा हायगे 1 लास्ट फाइट नि चबाबो जे अर फाय गुथुम लायगाते फान फुरुंनानि बागे फायलाय दं लायगा जों अम हायगे न नक नुखनार गोबां मा बुरै रक जे दिनैनि अ पान्दाबो फायमान जानाय रंनो आदं रंनो लामसंनानि बागे नायथतके सिनि कान बरक कानै हायगबा चिन ट्रेडिशनल ड्रेस कानलायो जे र गोबां मा बर गुथुमलाय दंलाय नुक लायखना र बुरै रक गोबां मा अम हायगे गोबां मा फायजाक जों बुरै रक बाबा को सारनाय लेनो दोरथुरखाय नरक नुगै मा खना ताबुक जे लेंजाक रक बरक तैबो नों दंलायो जुस बो खानाय जागै दंगो जे तिप्रा मथानि जे भलन्टियार्स सकनि बखाकनि ताबुक तै रक जुस रक जे नोंगै खाकसांनाय आ मानैना ताबुक रिजागै दंगो हायाखबा खानाय जागै दंगो जे दिनैनि अ लोगो गुथुम पानाबो जे फायमान जानाय रनो नरक नुगै मा खना यांगो गेलेरि बखाकबो गोबां मा तिप्रा सारक गोबां मा जानि ट्रेडिशनल ड्रेस कानै ओ जे थानथानि खरांनो हाखदर हापनो खोदान बागै दिनै गोबां मा सिखला रक सिख नुकजाखा बुरै रक आमसुंनो गोबां नुकजाखा ट्रेडिशनल ड्रेस कानै गासों जरा मा कानके जों अमहाय जे दिनैनि फायमान जानाय बर' बायबो सायनाय लेना नरक सतन नुक दंना गोबां मा तिप्रा सारक हायाखबा दिनैनि अ जे लोगो गुथुम पान्दाव लोगो रक गोबां मा गुथुमं पान्नते बतरिदान बागै जायगा सायगा फायलायजा फायदेसंया बुखुक गोबां मा सिगलि रक बासुजाक दङ युथ्स रक बर' बायबो सालायना नरक दिनै तामनि बागै र फायलायबानि Sentini di Brahmo Tanti Hayman. Semua tini sini advocate di Hayo. Sin borang advocate di Indigenous Lawyer Association. Sini borang rongna tuirok. Paran kare rongna tuirok. Dara kangai rongna sengri kata tilani member sengri. Kayak sengri haksal kani rongna jatuh na koyo borang kaham kena fightun lama rogo kaham keren kena sok fightun aja wo. Sini bubagrani orang fightman tu fightun. जों आबो कहि जतन फाइदन लाइ थांनाय साल रगरे नरक अम हायगे फाला फायगा बसखाङा मा मडर्न नरनि बागै दिस टाइम दा फास्ट जों त आगि माने आलाका जागा रग त जों थांदा या गग जागाव जों दं बागा जों बेलायना चिनि बारा हाकसाल खालि रा खायरमन बागा जों तिनि आरो फाइ जों बारा बासा जइन खालेका तैरो किसा रिवान थनाय ता आगि त बुरि रनासो अखरमानु या ताबुक त बुबाग्रान जे ग्रेटार डिब्रालेन्ड जे कासे स्लोगान हायगा खरां दिस जागमोन आबन यागलो ता बुरि रक गोबां मा फायजाक नुगु ओंखाय नरकले बाहाय मा दङासो बुरि रक फायमाने पार्टिसिपेट खालामबाय बुरि रग बुसकागन आबोगै फाइबि गाताबो जतन फाइलेनि नांगौ हायकेसि सोंबो तेब गुजु गालानि बा ओंखाय दिनैनि अ जे पान्दाव नक फायमान जों बबो हाय मेसेज नरक रिना मुसुंनाय जे युथ्स रनो जे ताबुक अम हाय लामा करै दङ जराबो ताबुक बुबाग्रा थानसानि हिनै नरकले बबो हाय कक रक जानो मुसुंनाय जों आं सारा मुसुं जतन फाइ मादर फाइतो बुबाग्रानि अ थानसा गमा जागाव बेले हामबाय बुकुक सना नरक फाइदेंगे हर सुजाक दङ त्रिपुरासा पिपल त्रिपुरा इन्डिजिनियास लयार एसोसिएशन नै नरक नुगैमा खाना लयार रक त्रिपुरासा रक जे बुबाग्रानि जे हामजांमा मारिनो यासागै नरने बगै बरक बम हायगे ताबुक तिरक रि दङ नुगो ओंगे फाइदेसन कक सालायनो खरसा खरंनै सिनियर बरक तामुनि बगै नरक आसो खातुं खाजा खलायै खरकसा लयार एसे बिसिङाव दङ जराबा बबो हायगा सातुं जरा सातुं गोब्रा बाहायगा अखरमा फायलायगा जों दिनै जोंनि बुबाग्रानो सापर्ट खायो हिनायनो जों अरा मा फायगा जों जोंनि बरक थानसा हिनजावतनो सालायखानि जोंबो सापर्ट खायो जे जोंबो थानसा सिनाय आमागै जों अरा दिनै साफाय माने जोंनि पारानि फायनाय रक जोंनि दाखु बुखु रक जों तै खानाय हिनाय जों दिनै अरा फायलाय जा माने
এমন রক খরক বুসুক লয়ার রক যে তাবং নং এসোসিয়েশন খাজা খরক বুসুক রক তিনি ও পান্ডাও ফাইলেকা সুবানা হিলে जों जतन एमने खाय आइफानो भने जोंनि कोर्टआवबो दिनै इलेक्सन दङ आमगैनो अर खिसा आरो खिसाखौ बाग्लायमा दङ दा गारन फायाखै जों बिदि सें थारे आमा हायदा बेले बेले हामबाय जेन बुखुनो हादे ते खरस ताखौ बेखौ सालेनो दिनै त गोबांमा सिगला सिगलि रगर फायजा गोबांमा नुगजागै दङ ताबुक बबा हायमा दङ म हाय मास गेदारिं नगै बुखा दं थगाते दं नगै चिनि बरक थांसाव फाय दङ nga जों आमदखेनो थांसावै चिनि बरक जानि जात अंया कारे थांसावै जुवाना नांगौ कायसान कायसा या अमर याग्रम लाइता जेमन कि yang साइबो खनाव डक्टर रग दं होने डक्टर नि एसोसिएशन बरक फायजाखनि खनाव इन्जिनियर रग या आते खायनो जानजनि सुरो जों आमते खागलेया कारे थांसावै जमा अंगै जों चिनि मानथायनो सानका जाखनो गुबुलंनाय बेले बेले खाय हामबाय सिनि ताखुक न सिनि ताखुक लयार न गाव माहायखनो फायदे जों यां जों बिनि खुबदि खना जे डक्टर एसोसिएशन अफ फायजाक गाय लयार एसोसिएशन अफ फायजाक न अलरेडी बरक सुबावै दङ जे हाक्सल फायनाय बरक न तुइ रक खानेवै जुस रक खानेवै जे मानसा बरक जे चिनि तिप्रा सारक आसे कष्ट खै साथों गोब्राबो फायो बरक आसे कष्ट खै सबा खालायदों बे फायका बरक न खाकसाक निनान बे बरक जेसक मानसा बरक नि एसोसिएशन बखाकते बरक तुइ रक खानेवै दङ जुस रक खानेवै दङ फायदे जों बोसांगाव माहायखनो डक्टर एसोसिएशन अफ जों मालायनाय जे फायनाय तिनि जे लोगो कुतुम पान्दाव हायका मास गेदारिं पान्दाव जे फायनाय रक बरक बाय बसों थाइजा थाइनै कक सालायानो नरक नुगै मा खाना गोबां मा जागा डक्टर एसोसिएशन फायजाक लयार एसोसिएशन फायजाक हायके बाजे रोंस्रिङै दंनाय ताबुनो जे थिनां जे युथ सिजागो हादानि बेकरें हिजागो बरक अमा हाय कलेजाव परे दंनाय खालि क्रसआव परे दंनाय हायके बा एमबिबि बिबिएमसि जे बुबाक राखर आगलि ओ जे कलेज दंमोन जत रोंस्रिङै रग तिनि अमा हायके जे लोगो गुथुम पान्दाव फाय मानजाक लाय दंलायो ओंगा फायदो जों सागाव गावै खरसा खरनै तिनि जे पान्दाव फायनाय बरक बाय कक सालायानो जोंरो खरसा ताखुक नुखा ताखुक अखरा बेगो ताम दाजाक ताम सोंनायनो ओ बेगले ताम त मा आं थाय तामनि बागै तो माने म हालना बागै थाय किसा सालानो जानाम तुइ फाय तामनि बागै दिना आसे खादुं खाजागा सातंगो आसे फाय आसुना नांखार तिनि नथा सिनि राजा गगमय सं थाके तारा आगि रगले अमा हायके फादा फायगा वासेसो आजि फायजायाखो जे ताबो बुबाग्रानि खरां जे ताबो ग्रेटर टिप्रालेन्ड वान लास्ट फाइट नि जे सानतंग माने ग्रेटर टिप्रालेन्ड टिप्रासर मोथांगै ना हनै सानै दं माने आवले बुसु जराते नों मान थथ हायके मा दं जा मान थथ हिन त दं मानाय हिन दं वो गामिनि फाय माने जों उजान त थालिया बेले बेले हामबाय सिन ताखकर हादिंगा जों ते खरसत जों बुखक अग्राजो बायक सालायानो दिनै तामनि बागै खादुं खाजा खायो आसे सादंगो सादुंहै मा दं बुगराना हामजागैने जों साथों वादै फैना जों ओ जाबाव जों अंखनाय नै जों फैफाय ज बुगराना हामजागै आगिरावगले फायदा फायगाव जागाव आगिरावबो जों फला फायबनो आबनो सिफे नामालागो फायजान दाबो जों जिदाहानो जिन्दाफारा हामजागै जों फायमनि जिदाहानो जों नारना नै जों फारा फायमनि बाहायके फायलेगा नरक दिनै बबा ताम बाहायके बुइतो ट्रेन्डआव फायले नरल बबा हायके फायगा फायबरो मोसो केबें मुं हायगा प्रब्लेम रद फायगा बुगराना हामजागै जों फायमनि तामै फायलाय गारि बाय फायगा गारि बाय फायमनि बेले बेले हामबाय ताखुक बुखक जोंनो जे फायदो जों तेबो कक सालायनो आं सागाव थाङै नरम नुगै मा खाना आस्ताबल थुंनो खालावो बरक ते बा तुइतर ते बांगैनो फाय दंगो नरक जत नुगै दं खाना जे ग्रेटर टिप्रालेन्ड हनि जे सुइजा स्टेज सागाव कटमा खाय ग्रेटर टिप्रालेन्ड नि खरां न दिल्ली हापां न खोनारैनो बागै हायाके बा टिप्रा सरक न जे आसो बिसि गदमा रंबै जे सिग्लक जाक दं माने आसिग्लक जाक माने बाहायके तिसाबै तुना नायै ताव सबा जे खालायजोगै दं वान लास्ट फाइट 2023 विधानसभा नाहारै हायके बा जे ग्रेटर टिप्रालेन्ड नि खरां अ खरां न जेसे के बन मारानि बागै गोबांमा टिप्रा सरक जुदा जुदा हासेनि बेसर बासारनि टिप्रा सरक फायै अ जागा गौथुम लायजाक पालबाक्सा जतनो याक बाक्सा के हिमलायजाक ताबक जरा साइमान चिनाय बुफुर मानो टिप्रा सरक बुफुर जानिबो फियक जाकसिनो